16,000सो खरसा थांसिनलाय नै गारिया बे स्लिप जासिगोनलै स्लिप जासिगोन लाग्रोजोबदो जों दा हाजोआव बेरायनो फैदों आरोना गामिनि हाजोआव बेनिफ्राय ड्राइभिं स्किल्सखौ दिनै नुनो मोनसिगोन सोर बेसेबां ड्राइभ खालामनो हायो बे ड्राइभिं पास जादोंना जायाखै मेक्रासखौ नुसिगोन सालायला नोङो अ नै बिथिं जोंहा साम'आ सालायबाय फुमेसा ओरै साहा लामाया बेजों जाया नालाय ओइ अ लाबोदो हायो हिनजाव खावनानै लायग्रालै ओंखायनो एक्सपिरियेन्स दं गैया बेरायनो थांनाय ओइ बिथिं नङा ओरैजायथ' बिथिं लामा गैया लामा फिसासो बिथिंजाय नै जोंना सासेया दाना लागायसिगोन नांस्लाबनाय नङादांलै नाङाखै दा गोसा लांदो नाङालै ओंखायनो साखा गिदिर लानांगौलै गारिफोरखौ अफर'डिंनि थाखाय ना मोखांखौनो सुवाखैमोन आंखौ लेंनानै लाबोदों मेग्रासा बेरायनो होननानै नै गावहा ओमफ्राय गेटला मारलानो थ' दिनै लाना थांखानोसैदां नोंनिखौ बैसागोनि बेनिया बै स्कार्ट दागानथिंसो हाबनांगौ बागान सेरावसो लामाया देन्जारबाव बियो हाजोआलाय मोनफैबायानो जोङो बारा गोजान गैला नै हाजोआ खाथिसै नाङाखै नाङालै नाङा हा अबाव नांगोन लामा जावख्लाबनाबाबो थांथारसिगोन ना दायो लेफ्ट साइडआव बारा लां थांदो सिदा नारखोनांसिनदां नारदो बे स्लिप जासिगोन थांबाय लाखिबायना बियो बारगोन र' बेखौ खालामबानो हा दै लांनो दायो लांगोन नामा दुगैनो मानसिनि बैसागोआव ना बारा गोदोनाय नङा बेना मेंगुलायबाय गारि नारै आरो लास्ट मोनसे दंबावो दै माने दुब्लियाव दै लाङो नालाय ओंखायनो गारियानो फासिलाबाय थायो नाङा सोमबादा गारिनिफ्राय नोंगौना माथो जोंना मास खैफोद बे संसाराव नामा आरो मोनसे दंबावोसो लास्ट माथो होनो 20 मिनिटनि लामायाव 2-3 घन्टासो लाबाय खोमा दायो गारि नारखैनो सेस नैयाव आरो दै दंबावो नै मोनसेबो कालभार होनाय गैया आरो
ओंखायनो नारखोनांगौ जादों गारिखौ फासि नागिरबाय नैबेनो जोंना गेन्द्रा माहाजोना जोंखौ लेंबोनाया बेफोरबायदि लामाजों लेंबोबायलै औ माहाजोनखायसो देरदोंना उदैया दे लागायदो ओइ फैयो आरामसे फैयो बेयाव रोङोलै बियो मिस्टार साम' नाङा सिदा फै सिदा फै लागाव एकदम अफर'डिं फुरा अफर'डिं ड्राइभ खालामबाय जोङो दिनै गारिफ्रा अफर'डिंनि नङा थेवबो अफर'डिं माने लामा गैयिफोरावनो जोङो लामा जावख्लांनानैबाबो फैनांदों आरोना गारिखौ जों दा गालांसिगोन बेवहाय गारिया थांला नालाय हाजोसिम नैबेयाव दैया बिराद गोथौ नै दैया गोथौथारना बेहाय ओमफ्राय नै गारिखौ बेयावसो गालांनांसिगोन बैयाव गंसे दोनबाय गारिखौ गामसा लाना फैखाजोबदों नै आसोलफ्रा देलायग्रा सेलायग्रा दैया गुसु मोजांथारना फ्रिजनि बायदि हाजोनि दैया सोमबादायाथ' बक्स लाना फैदों JBL पुरा हिर' लाय JBL नि ना नङा बडनि थिगानो थिगानो हिन्जाव खावनानै लायग्रा होनदों बेग लाखाबाय दा साम'नि लांफागोन नामा दिनै हिन्जावखौ साम'निखौ खावनानै लांखानोसै ना थ' हिन्जाव नायनो फैदों जोङो हाजो गुदियाव ओइथिं कारेन्ट जाबोजोबबावबायसो माथो हाजो गुदि गुदिनो जों दा मोसौ मैथेनखौ नागिरनो फैदों आरो ना हमनो फैदों जोङो बैयाव दंनो गांसो जागासिनो मोसौ मैथेना हमनो होनना फैबाय जोङो दा हाजोआव ओइनै मैसो हमग्राफ्रा फुरा जगार लाना फैजोबदों बेगाव दङ हाथियारा नै अन्थाइ थाबायगासिनो दा फैयै फाइनालि जों दा मोनफैबाय दैमायाव ओमफ्राय हाग्रासो हाबनो नागिरनांसिगोन दा मैसोखौ र' ना हमगासिनो नैथिं ना मासरी दरेक आहे डाঙर आहे ना सरू आहे माছ गिला सरू मोनाखै माथो ए गारदोबा एसे सरू बैथिंसो माबागासिनोथ' गिदिर नाया आफांथिं जायगाया पिकनिक जानो बिराद मोजां नै ओमफ्राय जों दा नैबेयाव दुगैनोसै जों दा बरिया सलिडखा नै सायहानो जाथारलानै थाव साला हा नै बिहा दिलाबाय नै बेना मबाइलानो थांबाय ओइयाव अन्थायाव थावनो जों दा माने दुगैखांनानै फैबाय ओमफ्राय टेम्पार थांबाय आरो ना आंना दायो मथा मथि 1200 थांबाय आरो टेम्पारा जेबो नङा इयो आइफनसना आरो 16 फैगासिनो दं 16 Pro Maxखौ नोंथांमोननि हरनायाव मोनसिगोन आरो ना आं दायो लागबाय मबाइलखौ बेलेग मबाइल साफायनानै देखायना होदोंमोन ओमफ्राय 16,000सो खरसा थांसिनलाय नै गारिया आयौ स्लिप जाजोबगोन माथो
थाथारनांगौलै बेखौ माबायदि गारि बायनानै लाखो मेनेजार बाबु